बिदाङा अखा हानाय बायदिल' खारगासिनो ब्र'हा दासो गोदान आरोना हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैबो जोङो फुटबल मेट्च नायनो थांगोन माने जोलुर बादायलायनाय खैला मैला लन्थिबारि गामियावहाय नोंथांमोननो देखायहैगोन दिनैहाय हलिचरन सार फैगोन होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथांमोना नुहां नुहांनैनो नुथारसिगोन थांसिगोन नै बिथिंजों फैनाया जाबाय थाख्लाय आरो ओरैथिंजों फैनाया जाबाय लांखार बे लांखारा जाबाय बालन्दि बे जाबाय बालन्दा साला मोननैजों लोगो लालायनानैहाय हख्लायलांबा ओरैनो हाखौ नै जिखौ मोजां जाव ओइ सौद्रुना गोलैयाथ' ओहो बे भिडिअ खालामनायखौ खोनायाखै नोङो बोरैबा रेकर्ड जाना खोनायोब्ला नों मा खाना लाथा नै गोलैनायसै आरो बा खनसे माहोबाव माथो गोगोयैनो दंलै दाबो ओइ नै थांनांबाय जोङो दायो नाव बारखांबाय लोगोफोर थांगासिनो दङ डाइरेक्ट थांनानै देखायहैबाय फुटबल औ जोलुर बादायलायनायखौ फुटबल नङालै माने बर'नि बुंनांगौ नालाय जोलुर बादायलायनाय नायलांबाय थादो लोगोफोर सोर सोरजों जोङो लोगो मोनलायहैयो नोंथांमोननोबो देखायनोसै दायो जोङो दावहारु दालां मोनसिगोन दावहारु दालां बे दलांखौनो दावहारु दलां होननानै बुङो गोदो एबसु आन्दलननि आमोलाव बेवहाय जुंगालजों लावथिजोंहाय पुलिसफोरजों दावहा नांनाय जादों होननानै जोंनि आइ आफा आरो आबौ आबैमोना मिथिहोयो आरो बेयाव मोनसे मुंख्लं खाम्फाबो दङ नोंथांमोना नायनो हागोन आं नोंथांमोननो देखायगोन बे मुंख्लं खाम्फाखौ मुंख्लं खाम्फा दङ नोंथांमोना नुनो हागोन र' हाग्रासो दुजोब्बाय दाम फोसाबाबो गैला मुंख्लं खाम्फा बियो हाग्रासो दुजोब्बाय फोसाबाबो ओरै दा नुबाय नै ओरैहाय नैबे हस्पिटाल नैबे आबसु अफिस ओमफ्राय बैयो कलेज मायो कलेजटा बैयो नैबे दंफां सिङावनिया हाइ स्कुल औ ओरै सिद्दा थांनायसै जों डाइरेक्ट बल खेलायाव बाजारा हरै थाबोबाय मडेल कलेजजों ओरै थांबा जोंहा फिल्लारिजोंसो दायो सफैबाय खैला मैला लन्थिबारि गामियावहाय बेनो फुटबल बाउन्डारा दा नोंथांमोननो सिङाव थांनानै देखायसिगोन ओमफ्राय दा लोगोफोरबो फैगासिनो दङ दा लोगोफोरजों लोगोसे सिङाव हाबनोसै आरोना दा गोबां मानसि फैबाय जानो हागौ मेथाइ दामगासिनो गान दामगासिनो नोंथांमोना खोनादों जानो हागौ बाराबो खोनासंहोनो हानाय नङा नङाब्ला कपिराइट फैनो हागौ दा बेनो खैला मैला लन्थिबारि गामिया नोंथांमोना दिनैहाय एसे मोजां देखायगोन नोंथांमोना दाखालि मोजां देखायनो मोनाखै बिनि थाखायनो दायो मेरेन्दा लोंलागासिनो दङ नै आं बेखौ बावबाय थायोलै बेनि नामखौ बावबाय थायो आङो ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय मैया SK ब्लग बिथाङा दा मोजाङै लोगो हमलायफिनगोन बिथांजों भिडिअआवहाय दा एसे लोंनाय जानायफ्राव बिजि ओमफ्राय नों मा भिडिअ हले आङो बेयाव सफैना दङ फिल्डानो जाबाय ओरैजों थाबाय ओमफ्राय बेयावहाय लोगोफोर दङ ना गोबांनो एसे हाय नलादो बै चेनेल दंजोबो दानिया दिनैसो पास जागोन आरो गोदान गोदान दा बर' राइडार नामा ओमफ्राय ओरैहाय दङ जाबाय SK ब्लग आंबो गोदानसो ब्लगा दाख्लैसो बानायनाय जादोंमोन बिथाङा अखा हानाय बायदिल' खारगासिनो ब्र'हा दासो गोदान आरोना
नोंहा गरा अखा हानाय बायदि बिथाङा दाख्लैसो फैदों फैनाया नंगौ जोंबो नुदों नुनाया फै नै ओरैहाय सिदा नुजोबखायो औ ओरै सिदा दिगोनदि ओमफ्राय नैबे बिथांनिबो दं बोरैबा नामखौ बावबाय थायो बेनजित नार्जारि बेनजित नार्जारि बिथांनिबो दङ चेनेल ओमफ्राय हास्थाय नार्जारि अल मिक्सनो बिथांनि चेनेल नामा नोंथांमोना थांनानै चेक खालामनो हागोन ओमफ्राय ओरैहाय दा बर' राइडार बिथांनि चेनेल जागोन आरो दिनैसो फार्स्ट दिनैनिफ्राय सुरु खालामगोन बिथाङा गावनि चेनेलखौ नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय इसके ब्लग बिथाङाथ' दा बुंसै एकदम गराय दाब्रायनाय बायदिल' होगासिनो दं ओरैबा गोदानसो सक्ले जादोंलै सक्ले जानानै रायलायनो रोङाखिसै बिथाङा सर्ट मुभि लाबोयो सुराज टन अफिसियेल बिथांनि माबाया चेनेलनि नामाबो बेनोखा बिथांखौबो थांनानै सापर्ट खालामहैबानो जाबाय नोंथांमोना सार्च खालामबानो मोनगोन सुराज टन अफिसियेल बिथाङा सर्ट मुभि लाबोबाय थायो ओमफ्राय मिउजिक भिडिअ लाबोयो मिउजिक भिडिअ कभार भिडिअ खालामलाबाय आरोना बिदिनो कन्टिनिउ खालामनाय जायाखै माखासे बोथोरनि थाखाय दा बावैसोनि उनाव कन्टिनिउ लाबोसिगोन आरोना बिथाङा बानायनांगौ गोबावसै ओमफ्राय दाबो जौगानो हायाखै आरोना सापर्ट मोनाखै बिथाङा थांनानै नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बिथांखौबो ओमफ्राय दा दसेनि उनावहाय हलिचरन सार नार्जारिया बिथाङा फैगासिनो दङ बिथांनि एसे क्लिप लागोन नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोना बिदिनो सिनायलांबाय थाबानो जाबाय दसेनि थाखाय जोङो ब्रेक लाथ'नोसै रेस्ट लाथ'नोसै दायो हलिचरन नार्जारि सारखौ बरायनानै लाबोगासिनो दङ ओरैथिं बे दामानो सिनायथिना लायनो हागोन आरो हलिचरन नार्जारि सारा सफैगासिनो दं जाहैबाय दा रायजो राजाफ्रा बरायनानै लाबोगासिनो दङ दा बरायनानै बिथांखौ लाबोगासिनो दङ स्टेजसिम फिसा जोंनि सार हलिचरन नार्जारि नेशनेल प्लेयार बिथाङा इन्टारनेशनेलबो गेलेयो जोंनि नेरसोन महरै गांसे आर'नाइजों जों बिथांखौ बरायगोन बयबो आखाइ खबनानै होगोन दा आं जोंनिफ्रायनो कमिटिनि जानानै सारखौ गावनि सिनायथिखौ लानानै जोंनि उन्दै बे आर'नाइजों बरायनानै लानायखौ जेन' नाजावो खावलायदों आखाइ खबनानै हामबायसै सार जिरायफिननो हासिगोन बेजोंनो लोगोसे जोंनि सारजोंनो फैफानाय जोंनि मिसेस सारनिनो मिसेस बिथांखौबो जोंनि कमिटि जानानै जोंनि ओनसोलनि जानानै बा मेडामाबो जोंनि बे उन्दै खावलायनाय बा उन्दै बरायनायखौ नाजावनानै लागोन होननानै मेमनि थाखायबो आखाइ खबनानै गोजोननाय थाबाय जिरायफिननो हासिगोन मेम दा सारजोंनो फैफानाय आरोबाव जोंहा सासे आलासि दंबावो बिथांखौबो जोङो जोंनि कमिटि जानानै जोंनि गेजेराव नुजाथिफैनो हानायनि थाखाय बिराद साबायखर आरो गांसे आर'नाइजों बिथांखौबो जोङो बरायना लागोन कमिटिनि जानानै
लोगोसे जोंनि क्लाबनि कमिटिनिफ्राय दा होनाय जादोंमोन दा जोंनि गामियाबो सारमोनखौ बरायनो बिराद गोसो गामिनिफ्रायबो जोङो आर'नाइ दङ दा गामिनि जोंहा गिबियावनो गामिनि प्रेसिडेन्ट नाम्बार 2 लन्थिबारिनि प्रेसिडेन्ट बिथाङा गामिनिफ्राय गोसो गुदुङै बरायनो नाजागोन सारखौ गसंनो थाखाय खावलायबावनाय जाबाय खनसेबाव गामिनिफ्राय जोङो हरिचरन नार्जारी सारखौ बरायबावनाय जाबाय आखाइ खबनानैबो बेजोंनो दंबावो जोंनि सारनिनो मेडाम बिखौहाय जोंनिनो गावबुरा गामिनि गाहाय मिस्टार बानेश्वर बसुमतारी बिथाङा जोंनि हलिचरन नार्जारी सारनि मिसेस एबा मेडामखौ गामिनि जानानै गोसो गुदुङै बरायगोन गांसे आर'नाइजों खावलायनाय जाबाय सारनि मेसेज बिथांखौ आर'नाइजों बरायनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव दंबावो जों गावनि सिनायथिखौ होनायजों जोंनि उन्दै बराय जाबाय आइसि सार वेलकाम सार आखाइ खबनानै बयबो थेंक इउ सार दा जोंनि गेजेराव दंबावो जोंनिनो बिथांखौबो गावनि सिनायथिखौ होनानै गांसे आर'नाइखौ नाजावनानै लायो खावलायनाय जाबाय आरो जोंनि गेजेराव सासेबाव जोंहा जोंनिनो नाम्बार 2 सानजोरां क्लाबखौ बेनि उनाव जोङो सिनायथि हाबाफारिखौ बा आलासि बरायनाय हाबाफारिखौ दोनथ'गोन मोसाग्राफोरा अननानै फोथाराव रेडि जाहैदो मोसानाय जोबनाय लोगो लोगोनो जोङो दिनैनि खेलाखौ जोङो आरम्भ खालामगोन मोसाग्राफ्रा रेडि थाहैखादो रेडि थाहैदो मोसाग्राफ्रा जिरायलायथ'दो धैर्य हमनानै दा जोङो दिनैनि हाबाफारिखौ आरम्भ खालामनाय जासिगोन आर'नाइजों रेडि थानो थाखाय खावलायखानाय जाबाय जोङो सारमोनखौ गिबियावनो बरायना लाग्रोगोन अननानै जोंनि सारखौ रेस्ट होथ'दो जोङो बे मोसानायनि उनावनो लगे लगे दिनैनि हाबाफारिखौ आरम्भ खालामगोन बिनानावमोननिसिम दा प्लेयार्सफोरा फोथाराव हाबसिगोन अननानै भलन्टियार्स एसे नायदो मानसिफोरा बारा जानायखौ जेन' साइडआव थिनहरो दायो थेंक इउ सार सारा जोंनि प्लेयार्सफोरखौ बेस्ट अफ लाक विश खालामखांबाय सारनि आशीर्बादखौ दायो प्लेयार्सफोरा लानानै दिनैनि खेलाखौ आरम्भ खालामसिगोन बेयो खमला खालार गाननाया बरपेटा रडनि होनना बुंदों आरो बे गोमोआ बङाइगावनि होननानै बुंदों आरोना दा खेलाखौ सुरु खालामबाय बिथांमोना गेलेजेनबाय नै लास्टआव नायनोसै सोर जेनो सोर देरहायो नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आरो नोंथांमोननो दा खोन्थागोन सोर जेनो सोर देरहायो नोंथांमोननो खिन्थानाय जागोन दासो खेलाखौ सुरु खालामजेनदों आरो पाब्लिकफोरखौ नायनो हागोन सोरगिदिं बिराद पाब्लिक नायनो फैदों दिनै सानडे माने रबिबार दिन दिनैहाय
दायो खेलाया हाफ टिफिन जाबाय ओमफ्राय नैबे टिमा हलिचरन सारनि होननानै बुंदों नामा हलिचरन सारनि टिम दा बियो दा बिथांमोना 2 गलाव देरहानानै दङ ओमफ्राय ओरैनि टिमा 2 गलाव दा जेननानै दङ बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमि आरो बरपेटा रडनो हलिचरन सारनि टिम दा बियो जोंनि इण्डियानि फुटबल प्लेयार नाम्बार 1 हलिचरन सार बिथांनि प्लेयार बियो बिथांनि सोलोंगिरिफोर नोंथांमोननो देखायदों आं थाङैसैलै लोगोफ्रा लिंहरगासिनो नायजोबलांनो हानाय नंला खेलाखौ जागायफिनसिगोन ओमफ्राय ओरै दं आलासि आरो हलिचरन सारनि बिसिबो फैफानाय जादों नोंथांमोना दहायनो नुखाबाय माइंड में मत रखना है कि हम लोग ऑलरेडी जीत गया नहीं 0-0 सेकेंड हाफ में गोल मारेंगे तभी जीतेंगे नहीं तो अभी भी 0-0 है ठीक है चलो पानी पियो चलो पानी पियो अच्छा से बिराद पाब्लिकफोर नायनो फैदों ना दिनै ओरैबाय आङो राउन्ड खनसे देखायनि सारा दिनै सानडेजों लालांजोबनायसैलै नोंसोरखौ थांबायलै आं गैले थांबाय दे थांबाय लोगोफोर जोङो दायो थांनो ओंखारबाय मोनाबायबो माने जोङो दै बारनांगौ जायो नालाय बेनि थाखायनो जोङो थांनो ओंखारबाय दा हलिचरन सारनि टिमा 3 गलाव देरहानानै दङ ओमफ्राय बङाइगाव स्पर्ट्स एकाडेमि 3 गलावहाय जेननानै दङ नोंथांमोना बे ससे ब्लगखौनो नायनानै इन्जय खालामदो दिनैनिफ्राय फैथ'नाय जानाय नंले डाइरेक्ट फाइनालाव नङाब्ला दा जोङो बाइक सालायनानै सामखां दावखोबाय आरो नोंथांमोनखौ नुखाबाय भिडिअखौ माबायदि आरो नोंथांमोननि सोर जेनखो सोर देरहाखो दाथ' खेलाया रानिं जागासिनो दं दासो स्पिड जानानै आरो जागायफिनदो दा बेनिखायनो जोङो खेलाया लाफानाय जाबाय माने जोङो दै बारनांगौ जायो नालाय बेनि थाखायनो नोंथांमोननो फुरा देखायनो हानाय नंलिया दिनैनि थाखाय एसेखिनियानोसै बाय